आयु हाबसोलांलायलायो माथो। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय चेनेल बायदिमैया आबिर। नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। दा आङो नैबे समाव मुसलपुरनि मावजि पार्कआव दंफैयो। मावजि पार्कआव मा मा दङ आं नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिलांनो नाजागोन। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। नैबेनो लोगोफोर मावजि पार्कनि मेन गेटआ जोबोद मोजां बानायदों लोगोफोर। बे गेटखौ दिनै खुलियाखै गेटखौ। दा आङो हाबलांनोसै सिङाव। आदसा लोगोफोर, दा नैबे समाव आङो मावजि पार्कआव दंफैयो आरो बे पार्कआ माबे समाव खुलिनायमोन आरो बेयावहाय मा मा दङ आरो बेयो बबे जायगायाव दङ, आं बेनि सोमोन्दै आदानिफ्राय आङो एसे मिन्थिनानै लानि। नायलांबाय था नोंथांमोना। पुब बांनाबारि। आदसा, बेनिफ्राय बे मावजि पार्कखौ खुलिनाया ओरैनो खैदिनसो जाखो? खैदिनसो जाखो माने बेखौ सिगां खुलिदोंमोन, खिन्थु खामानि भिरनि कारनै माने बन्द' खालामथ'दोंमोन आरो। बेनिफ्राय दाखालि बावैसो माने अक्ट'बरनि 11 थारिखआवसो अपेनिं खालामदों आरो। अक्ट'बरनि 11 थारिख। 11 थारिखआव। आदसा, बेनिफ्राय बेयावहाय ओरैनो खै बिगासो दङ हाया? बेयाव दा 58 बिगा दङ। 58 बिगा। बा बेसेबांबा गुवार ना आदा? गुवारालाय गुवार। ओरैनो बेयावहाय ओमफ्राय एन्ट्रि फिसखौ बेसे बेसे लानाय जायो? एन्ट्रि फिसखौ 30 थाखा करि लादों। पार हेड 30 थाखा करि। ओमफ्राय नावनिया जाबाय एक्सट्रा। नावनिया ओरैनो 200 बेसेबांसो लायो? 200 लायो। आधा घन्टायाव। साबायखर थाबाय आदा। जागोन दे। दा आङो नैबे समाव नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांजोबनोसै। नैबेनो जाहैबाय बेसेबांबा गुवार नै फुख्रिया। दा आङो नोंथांमोननो नैबे समाव फारि फारि दिन्थिलांनि। नै जि मोजां फिथाइ थायदों। नैबे जाहैबाय जिरायग्रा, जोबोद मोजां खालामनानै होदों नैबेयावहाय जिरायग्राखौ। बेनो लोगोफोर मेन मावजि पार्कआव दा आङो नैबे समाव हाबफैबाय आरो ओरै सोरिगिदिं आं नोंथांमोननो देखायलांगोन मा मा दङ मा मा गैया। एकदम गोदानथार नैबे पार्कआ, बानायगासिनोसो दङ नै। जोबोद मोजां बानायदों लोगोफोर नैबे मावजि पार्कखौ। बिटिसिनि EM राकेश ब्रह्मआ नैबे मावजि पार्कखौ बानायदों। नै नाय नोंथांमोना, वाव जोबोद मोजां। माने फुख्रियाव ओंखारलांनो हानाय केपासिटि आरामसे बानायनानै होदों। आरो नै बिथिंजाय मानसि थायै जानांगौ बेयावहाय। नैबे मावजि पार्कनि लकेसना जाहैबाय मुसलपुर टाउननि साहा फारसे ससे फैनानै एसे सोनाब साइडथिंजाय नोंथांमोना हाबबानो नैबे मावजि पार्कखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। स' बेरायफै लोगोफोर नोंथांमोनाबो। जोबोद मोजां, बेसेबांबा गुवार बानायदों नै नाय नोंथांमोना। वाव, आङो देखायलांनि नोंथांमोननो, नायलांबाय था नोंथांमोना। खना खनला जेरावबो जिरायग्रा बानायनानै होजोबदों। आरो ओरैजाय थांबावनि आङो, दै गेजेरावनो बेसेबांबा गोलाव दालां बानायदों फुख्रिनि गेजेराव। दा बेखौ आं नोंथांमोननो नैबे समाव देखायनो नागिरदों। खासेवबो दङनो लोगोफोर, आङो दा देखायगोन नोंथांमोननो खासेवखौ। बाब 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 बाब, बेसेबांबा गुवार। मेंगुलायबायसो आंहा थाबायै थाबायै। नैबेनो लोगोफोर नै दालाङा, वाव जि मोजां बानायनानै होदों दालांखौ। बा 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 बा, बार खोलो खोलो बिराद मोजां बार बारदों लोगोफोर। हाय, जोबोद मोजां लोगोफोर। नै सियारबो होनानै दोनदों, आं सियाराव बरिया जिरायबाय। मोजांथार लोगोफोर, नोंथांमोनाबो नैबे जायगायाव बेरायफैबानो जाबाय। आरो नै बिथिंजाय बेसेबांबा गुवार दंबावो आरो फुख्रिखौ
फुरा नै दालां होनानै दोनदों फारसेथिं आरामसे बारस'नो हायो दा बेखौबो आं देखायलांगोन नोंथांमोननो आङो थाबायलांनि नै बाबा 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 हैद मा बायगोनसो नामाब्रा आयौ आयौ हाबसोलांलायलायो माथो नै नाय नोंथांमोना बा हाबसोलांलायलायो नै दालाङा ओइ मा गिलु बालु दालांलै दै गेजेरावनो होदों नैबे दालांखौ मावग्लुंजोबखायो लोगोफोर बा है गोदोगोन नामालै आङो थांगासिनो दङ नैबे नुहुरनाय न'आव दै गेजेरावनो दङ लोगोफोर बे न'आ फुराना जाबाय गिनांगोन आरो मथा मथि मास मोननैसोनि उनाव नै जोबोद खोलो खोलो बार बारखायो लोगोफोर नै बिथिंजाय नाय नोंथांमोना नैबे गासैबो हांसो राजा गोजा बोरि सायाव आरामसे जिरायबाय थादों आरो नै नाय नोंथांमोना बेसेबांबा गुवार दा आङो देखायलांबावनि नोंथांमोना नायलांबाय था हाबसोलायो बेयाव खुनु खुन्था गैया सिङाव द्राम होजोबदों बेखायनो बे दालाङा हाबसोलाय जाखांलाय जाबाय थायो नायलांबाय था नोंथांमोना नै माबायदि मावो आयु बेयाव गोलैनांगौबा गोदोनानै थैखागोन बेसेबांबा गोथौ जानांगौ बे फुख्रिया गिलु बालुसो दा आङो गुबुन फारसेथिं आङो हान्थिलांनि नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना जोबाखै दे लोगोफोर बेसेबांबा गुवार बे पार्कआ वाव नै ओरैबायदि मोजां साया जिरायबाय थानो हामथारदों लोगोफोर मोनाबिलि समाव आरामसे बार जाफैनो हामदों बे जायगायाव बे पार्कआ लोगोफोर मथा मथि 2 बोसोरनि उनाव ओरैबायदि समायना जागोन बे पार्कआ नायफै नोंथांमोना बे जायगायाव दावबायफै ओरैबायदि बार खोलो खोलो सुदेम हरै नाय लोगोफोर नै ओरैजाय दुब्लि बारियानो गोजा माइआ गासिबो मोनजोब्बाय हानो जाजोब्बाय नै बे साइडआवबो बेसेबांबा गुवार फुख्रि दङ वाव बेरायबाबो जोबा माथो बेसेबांबा गुवार सोब बानायहांजोबदोंसो दासो गोदान आरो नैबे मोनसे न' नै बे मोनसे न'मोन आङो दा बावैसो हाबनानै फैबाय बेयावहाय आरो नैबे मोनसे न' दै गेजेरावनो वाव मालाबा बायनानै गोग्लैयाथ' नैबेनो नै औवानि गोजा गासिबो जोबोद मोजां कालार फुननानै दोनदों बारा ओरैजाय पुरा खोलो खोलो बारबोयो नै लोगोफोर दा आङो नैबे समाव नोंथांमोननो आरोबाव देखायबावनांगौ माखासे जायगा दंबावो दा बेखौ आं नोंथांमोननो देखायलांलायनोसैलाय नायलांबाय था नोंथांमोना बा एसे बोराय जाबायलै नैबे बेयाव थाग्रा खामानि मावग्राफ्रा एसे नोजोर होआबा
मालाबा गिदिर खैफोद जानो हागौ बेयावहाय बेनि थाखाय बेफोरखौ एसे नायफामफिनो बेनि थाखाय खावलायनाय जाबाय नैबे मावजि पार्कनि अनारखौ आरो नै बिथिंजायबो बेसेबांबा गुवार नाय नोंथांमोना बा नुहुरस'लाया दा बिथिं थांलिया आङो नै बिथिंजाय आगोलथिंजाय खासेव दङनो बिथिंजाय आं देखायलांनि नोंथांमोननो लोगोफोर दा नैबे समाव आं नोंथांमोननो खासेवखौ देखायनि खासेवआ हरै आगोलाव दङनो आङो नोंथांमोननो देखायगोन नै नाय नैबे फुख्रिखौ फुरा साइड पाक्का होजोबथारदों ओरैबायदि आरामसे थाबायनो हायो बेनि रुगुं रुगुं आरो नै बिफां लाइफांफोरखौ फारफ्रोमथिंबो गायनानै होजोबदों बेफोरो देरजोबबा ओरैबायदि मोजां समायसारगोन नैबे मावजि पार्कआ नै आमलाइ दंफां नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो मेंगुलायो लोगोफोर बे पार्कआव थाबायबा नुवाखै नै बेसेबांबा गुवार ना थाबायै ओइनिफ्राय थाबायनानै ओरै फाखोरसे फुरा गिदिंबाय आङो नैबे समाव दाबो मोनहैयाखै दा गेटसिम गोलोम बोथोरनि समाव अखाया जेब्ला जुब जुब हायो जानांगौ दैया नैबेसिम गाखोयो खोमा आरो बे समाव नैबे समाव बेयावहाय ओंखारख्लायनानै आरामसे आथिं आखाइ सुनो हागोन बेयावहाय खासेव लोगोफोर खासेव दङनो नै बिथिंजायनो आङो नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामनि बबेखिनियाव दङ खासेवआ बे साइडआवनो दङनो खासेवआ आं नायनि बबेखिनियाव दङ खासेवआ नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामनि बोरो खासेवआलाय दैयाव नङा ओइ बोरियावनो दोनदों खासेवखौ आङो देखायलांनि नोंथांमोननो खासेवखौ नै बेयावहायनो दं खासेवआ नै बेयावहायनो दोनदों खासेवखौ एकदम फिसा मा खासेव होनो आदा इखो दुरा होनो ना बोरियावसो थाखायो बेयो ना नै बेनो खासेवआ एकदम फिसा लोगोफोर बे खासेवआ बोरियावनो दोनदों गासै खैथा दङ बेयावहाय माबा नैयावनो मानै दङ ओरैजाय मानै मासे ओइनिखै मानै एकदम फिसा गासै बेयावहाय माबा दङ खासेवआ स' लोगोफोर आङो जोबोद गोजोनबाय नैबे मावजि पार्कआव फैनानै स' नोंथांमोनाबो नैबे मावजि पार्कखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन नै बिथिंजाय नाव दङ बरियानो बे नावआव गाखोनोबा नोंथांमोना 200 रां होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय आरामसे गाखोनो हागोन नै जोबोद गोदान आरामथार फैनानै गाखोफै नोंथांमोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर